गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं चिरांनि फानबारि बनसुम बागानाव टुरिज्म बिफाननि गेजेरजों लुफुंजानाय टुरिज्म न'आ दिनैसिमबो बेखेवजायाखै। थांनाय 2017 मायथाइयावनो गायसनजानाय टुरिज्म न'आ आबुं लुफुंजानायनि उनाव माब्ला बेखेवजागोन बेनि जेबो खौरां गैयैखौ फोरमायदों हा बिगोमा मन्टु ब्रह्मआ। फानबारि मानास माहारियारि हाग्रामा साखाथियाव लुफुंजानाय टुरिज्म न'नि हालोदा जोथोन लानाय गैयैयाव आथिखालाव हाग्राबारिनि महर लालांनो हमदों। दावबायारिफोरनि थाखाय बाहायनो लाबोना दोनफैनाय गोबां बेसेन गोसा मुवा बेसाद जेरै सफा, चेयार, टेबोल, फालेंफोरा सानफा एफा गाज्रि जाबोगासिनो थानायखौ मिथिनो मोन्दों। ओनसोलनि जौगाखांनाय आरो मोजां मुं आरजिनो हागोनखौ नोजोर लाखिनानै मन्टु ब्रह्मआ गावनि 7 बिगा हाखौ टुरिज्म न' लुनो हगारनानै होदों होननानै फोरमायदों। टुरिज्म न'खौ थाबैनो बेखेवना होनानै दावबायारिफोरनि थाखाय खाबु खालामना होनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी बिथांमोननिसिम खावलायदों हा बिगोमा मन्टु ब्रह्मआ। सुकुर आलीखौ पुलिस बिफाना हमदों। सोनाब बंगनिफ्राय मोसौ बेदर बायना गावनि स्कुटिजों फैबाय थानाय समाव गलगन्जनि बेलगुरियाव पुलिसनि आखायाव हमजायो। खौरांगिरिफोरा सोंथि खालामनायाव मोसौ बेदरखौ गावनि बिनानावनि हाबायावसो लांनो नागिरदों होननानै सुकुर आलीया फिननाय होयो। बेनि उनाव पुलिस बिफाना सुकुर आलीखौ गारियाव थिखोना पुलिस थानासिम लांनायखौ मिथिनो मोन्दों। थांनाय बावैसो सान सिगां रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननाय केबिनेट जथुम्मायाव थांखि लानाय मोन 41 गामिफोरखौ बिटिआरआव सोसननायनि थांखि लानायनि उनाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' रायजो राजाफोरा जोबोद रंजाखांनाय आरो गोजोननायखौ फोरमायदों। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफोरा फोरमायदों बै समाव जिउ खुंनाय बिथिङाव गोबां जेंना जेंसिजों समखौ बारहोनांगौ जानानै फैदोंमोन। हाग्रामा महिलारी बिथांनि दैदेननाय बिपिएफ सरकारा 17 बोसोर खुंथायाव थानाय समावबो सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' रायजो राजाफोरा मोनथायनिफ्राय जानगाराव थानांदों होननानै रायजो राजाफोरा बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों। नाथाय दिनै बिटिआरआव हाबनाय लोगो लोगो बे गामिनि बर' रायजो राजाफोरा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सरकारखौ बरायदों आरो फैबाय थानाय समावबो खुंथाय गोहोआव थानाय बिटिआर सरकारखौ देरहाहोबावनांगौ होननानै बुंबावदों। बेजों लोगोसेनो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' रायजो राजाफोरा गावसोरनि रंजानाय आरो गोजोननायखौ फोरमायदों। दासान्दि पृथ्वीराज नारायण देब मेसआ बिटिआर सरकारनि सायाव गोबां बेले बेजे खोथा बुंनायखौ नुगासिनो। पृथ्वीराज नारायण देब मेसआ साफा सानै सुबुंनि थाखाय गावखौनो राजा बुंनानै लायो आरो बे समाव गोबां सोंखारिलायनायखौ नुनो मोनगासिनो। माब्लाबा बिथाङा हाग्रामा महिलारीखौ सोंखारियो, माब्लाबा प्रमद बर' बिथांखौ सोंखारियो। जेब्लायबो खौरां बिजोङाव गावखौनो सासे राजा बायदि गोहो दिन्थिबाय थानाय पृथ्वीराज नारायण देब मेसआ दिनै गोख्रों रावजों सोंखारिजादों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांखौ ओंथि गैयै बाथ्रा बुंनायनि सायाव बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि बिथांमोना पृथ्वीराज नारायण देब मेसखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांखौ पृथ्वीराज नारायण देब मेसआ माइरं संख्रि बायनो हायैनि थाखायसो एनडिएफबिआव थांदों होननानै बुंनायनि सायाव बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरा पृथ्वीराज नारायण देब मेसखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। पृथ्वीराज नारायण देब मेसखौ एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरि बिथांमोना वार्निं होदोंदि जोंनि बर' हारिनि सायाव जानला मोनला बाथ्रा बुंनायनि सायाव जानगाराव थानो। जुदि जोंनि बर' हारिनि सायाव नंखायै खोथा बुंबाय थायोब्ला एनडिएफबिनि आयेन बायदि गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बुंथिबावदों। बिटिआर सरकारनि 10 लाख बिफां फुलि गायनायनि हेंथायै फेसबुकआव पस्ट हगारनायनि थाखाय इउपिपिएलनि अफिस सेक्रेटारि आरो प्राइमारि मेम्बारशिप कमल आजादखौ इउपिपिएल दोलोआ बिबाननिफ्राय बोख्लायनायनि उनाव कमल आजादआ गोख्रों फिनजाथाय होदों। कमल आजादआ बुंदों मा बोथोराव बिफां फुलि गायोब्ला बिफां फुलिया मोजाङै गिदिर देरनानै फांसे बिफां जागोन बैफोरखौ मिथिनाया जोबोद गोनां। बेखौ लानानैनो बुंदों सेप्तेम्बर दानाव बिफां फुलि गायनायनि सम नङा। बैफोर बाथ्राखौ कमल आजादआ गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों बुंदोंमोन। बेखौनो लानानै इउपिपिएल दोलोआ बिबाननिफ्राय बोख्लायदोंमोन। कमल आजादआ बुंदों आं सासे सुबुं हिसाबै दोलोनिफ्राय ओंखारनाया गिदिर खोथा नङा। बरपेटानि बारागुवायाव मोसाया सासे सुबुंखौ गाग्लोबदों।
फोथाराव खामानि मावबाय थानाय समावनो खदमालि मुंनि सुबुंखौ मोसाया गाग्लोबदों होननानै मिथिनो मोन्दों। मोसाया खदमालिनि मोखां बाहागोआव गाग्लोबनानै आगसि फारसेनि मेगनखौ अरख्लानानै लांदों होननानै मिथिनो मोन्दों। जोखोम जानाय सुबुंखौ बरपेटा देहा फाहामसालियाव थिसनो। मोसानि बेबादि गाग्लोबनाय जाथाया ओनसोलनाङैनो मोनसे संखिखांनाय थासारि सोमजिहोदों। बिटिआरनि अदालगुरि जिल्ला भैरबकुन्द आरो सिखारिडाङा ओनसोलाव 10 लाख बिफां फुलि गायनानै गिनिस वर्ल्ड रेकर्ड सोरजिनायनि उनाव फिन आरोबाव आसामाव गुबुन मोनसे वर्ल्ड रेकर्ड सोरजिनो थांगासिनो। बे खेबाव 1 कौटि बिफां फुलि गायनानै गिनिस वर्ल्ड रेकर्ड सोरजिनो थांगासिनो। आसामनि तिनिसुकिया जिल्लायाव 1 कौटि बिफां फुलि गायनानै गिनिस वर्ल्ड रेकर्ड सोरजिगोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा बुंथिदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।